नासिक जों केरल खालायमानि क्रिसमास केरल नायबायदि हर जों सरग जों दाबो केरल खालायदोङो यांगतायबो फायलायदों बरक माखासेनि सगमुनि उत्तर महारानिपुरनि सगमुनि म लामा म सिनि गामि सिनि पारा थांलाय दङ दल दल जों केरल खालायमानि नायदोंदि माखासेनि सगमुनि गामि पारा सिनि yang उत्तर महारानिपुरनि सगमुनि पारा गामि केरल खालायमानि बर' गोबांमा बोसकाङो दले दले नायदोंदों नानो फुनुक दङ दल दल थांलाय फैलाय दङ केरल मसिनि सगमुनि पारा गामि नायदोंदि इका borok dol dol khamrok teilaijak ika borok kwbangma जों केरल खालायमानि नायदोंदि फेलाखै iko tawara tai no khungkhungniyo hablaimaising naitangdi nano phunuk tongo hambai aswng singtung hor kaham jattono no